Orfarnay ru. जों खिया साइजन आयु जाल मांख्लाय बा बेराय साव जों बरफ सयजना कावो जों माने बायनाबो बाय माने लिया गायसे बाक्सा कसयथां गाता तैसे कताल खालायफिमोन जाल कताल हंख्लाय बायनाय मानसि मिटिं राव खायलायनाय बमंखा बमाया आंलाय दंखा हेदिक सिदिक जों दाबो जाल बिसेफा 110 हात नांख्लायबा जामानि हायासा जों बुसकिनियाव काबार खायमाया 110 रफान नांखाखै मटामति काबार उंथां जों दा माने जों 2 लाख तो जों निजिफान खायनाय आगे खै एकदम जोंनि 72 बाय जों जाम्बा सरमा खामार दालावै जों स्टाफ खायै गाबर खाय रमाय दङ जों कैसा सगरिया जोंनि पन्चायत खायै जों दरखास्त हरनानै नायलाय दंमोन दाबो सुजुग मोनखाय जों माने दरखास्त फानहरनानै बास नांलाय दङ दरखास्त बजागार नाय नर साबन थानि सान तामन नाय दरखास्त तो जों बारनानै बा आरो पन्चायत सबानारमा हामसोंनो नाय दं मान नरक नाय माने के ताम माने जाल कटाल नांग है जाल कटाल नांग दं तक नरक बो एरिया बो जागा बिसि नायै बर आरम लाय तै बोसोर लाब र मानलाय जों बाहाय क्या सलिलाय जों तो लाब गोबां मान मटामति मनसार 40 केजि राव मान खांके इनके जने बिसियापानो 200 250 राव मानो बर गोबां बा अमाके सलाय दं हमखायसि बाजार हानखाय तो 200 150 रखसै बबे एरिया रनो बिसि आरम लाय जों एरिया साइमरवा जराते काबार खाय मितुलुं साइमरवा यां मुलिथां सगरिया माने सिन बेथर जों दं 72 माने अरा साम्पास फरमा दं जे बान मालिक थानर आरमना थांगांखाय माने बो रेक्स रो बयनो आरमानि फाय एबा कुनो केबं मुं रो दो अं मालिक रो बय कुनो नरक बाहाय कुनो या माने आ बुजिवै जों दाम मा खायु सिरबार नि रोज कातला कारपुं थों के प्राय केजि राव 1.5 केजि राव इनके माने जों 230 राव खाफायु अमाइका चलि दं ता इनके जों समय 250 फालो समय बाजार माने ठीक रे अब बाजार चल खेंके 300 टाका रन फालो आमते कारपु कतर गास कातला कतर ओमफ्राय आम हाइता बो बाजार बो हाटिव नरक माने आरो फाल जों जिनि बाजार हाटिव फालमेके थेलाकुं बाजार बिसिरबाग फालो जम्पयो फालो के थेलाकुं बाजार फालो दुइटा बाजार सब समय जो फाल बाजार सब समय बोसोराव काखानो आरो माने जों आरो माने 30 बोसोराव काखना निनबो बुंखातमा आइनबो मंगल चन्द्र फय बनसिताब ना आं गबाव जों किसानावनो साइजर सानमा हिक्लेनो मदा मानजानो हनि मा सान गाता दाम सान जाल साबन थानि सान जाल काताल लेदिसि सरकारनि थानि सान जों पन्चायत दरखास्त हरना हलाय जों ता